दिनै बे समाव दाखालि 4 थारिख फुंबिलि 4टा बाजियाव जिहेतु जानानै थांनाय जाथाय बे जाथायनि सोमोन्दै मोन्नैबो पार्टिजों बा बालागाव समाजनि सेंग्राफोर आरो जिहेतु लामाजों थांबाय थानाय गामि खाथिनि नाफाथि इउटुबार बिथांमोननि गेजेराव जिहेतु भुल बुजाबुजि जाथाय जालाङो बे जाथायनि सोमोन्दै दिनै बे समाव बिसोरो मोन्नैबो पार्टिजों गोरोबलायनो होननानै सानदों। सेंग्राफोर आरो नाफाथि इउटुबार बिसोरो सानैबो बा मोननैबो पार्टिजों भुल बुजाबुजि कमप्रमाइस खालामलायसिगोन माने दाख्लै जा जालांबाय बेखौ लानानै दिनै मोनसे कमप्रमाइस होनो नागिरदों। नाफाथि हाज'वारिजों जों जमा रायज्लायदोंमोन डिसकास लानानै ओरैबायदि जादों आरो दाख्लैनि केसआव बेबायदि एसेबां मानि भाइरेल जानायनि माबा नङामोन। बेखौ बेलेगासो लिक आउट खालामनानै भाइरेल खालामना होदों। जोंनिफ्रायथ' बिदि लिक आउट जालांदों बेबायदि नङामोन आरो माने भुल गोरोन्थियावसो जाफ्लांनाय बेफोरबायदिया मिसआन्डारस्टेन्डिंआवसो जानाय। बेखौनो लानानै दिनै सावरायनानै जों जमा गोरोबलायनानै थानो होननानै दिनै नैबेयावहाय जमा जाफैदों आरो जोङो गोरोबलायना थागोन होननानै। बेखौनो रायजो राजाफोरा नुदोंबा नैबे नाफाथि हाज'वारियाबो माने 2टा बाजियाव बयबाबो जेनेबा जोंबो एसे सन्देहखौ खालामखागोन नालाय हरनि 2टा बाजियाव बिदि थाथो फैयोबा जोंबो एसे सन्देह खालामखागोन। बेखौनो लानानै गोरोन्थियावसो बुजिलायनाय जादों नालाय बिदि एसेबांबो माबा जायाखैमोन। ओमफ्राय जोंनि गेजेरावबो बिदि एसेबां माबा जायाखै आरो बेखौनो दिनै क्लियारिफिकेसन होनानै रायजो राजाखौ मिथिहोनो बेबायदि जायाखै होननानै मिथिहोनो दिनै जों नैबे क्लियारिफिकेसन आरो नैबे माबाखौ गोरोबनायखौ लाबोनो जों जमा जादों। बेवहाय नाफाथिया मा बुङो? खुलुमबाय बयखौबो रायजो राजा नोंथांमोननिसिमहाय। ओमफ्राय आङो दिनै बेखौनो बुंनो सानदों जेनेबा जिखिनि जोंनि बे भिडिअ'आ माने भाइरेल जानानै थांबाय बिनि बागैनो। ओमफ्राय दा बे भाइरेल जानानै थांनाय भिडिअ'आवहाय जोङो जयै माबा कमप्रमाइस खालामनो भिडिअ'खौ लाबोनाय जाबाय आरो। ओमफ्राय दा जोंनाबो माने भुल जायाखै नङा जादों। जोंबो एसेबांखिनि बेबायदि हर टाइमावहाय जोंनाबो लाखिफैनाया जोंनाबो माने गोरोन्थिया जादों आरो दा बिनि थाखायनो बिसोरबो बुजिस्लाबियाव जेनेबा बिदिनो एसे एना एनि जाबाय। ओमफ्राय दा बिसोर आदामोनाबो जोंनि गामि खाथिनिनो। ओमफ्राय दा बिसोरबो माने इसेबां बिदि हरनि टाइम समावहाय बिसोरबो माने डिउटि नेदोंमोन आरो बिसोरनि गामियाव माने बिराद सिखावफोर। जों मोन्नैबो दोलोनि गेजेरावहाय भुल बुजाबुजि जादोंमोन। दा बे जाथायखौहाय जोङो मोन्नै दोलोजोंहाय कमप्रमाइस खालामबाय।